बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 20 फेब्रुआरि 2026 शुक्रबार बाराय। नोंथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दंब्ला भिडिअखौ जोबनायसिम नायजोबलांबानो जाबाय आरो लोगोसेनो बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बर'नि रानि 2.0 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय। फै दानिया मोनथिना लादोनि मोन 10 राशिफोरा दिनैनि सानाव बोरै बारलांगोन बेनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव गोसोनि बाथ्राखौ गुबुननि सिगाङाव फोरमायथिनाया मोजां नङा। बेफार फालांगियाव फैसा सोसननाया मोजां नङा। जिउनि लोगोजों गोरोबना सम हगार हरनो हागोन। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। वृषभ राशि। राशि बादियै गावखौ मोजां खामानियाव गोसो जाहोनाया मोजां। जुलि जानायफोरा लाइफआव फुल इन्जय खालामनो हागोन। मान सन्मान बारायहोनो हागोन। नखराव खरसा फारसे बांनायखौ नुनो मोननो हागौ। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2, 5 आरो 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। मिथुन राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव सान्थि मोनखांगोन, जायजों गासै खामानियाव गोसो जनायखौ नुनो मोनगोन। जबनि थाखाय गोब्राबै नाजाथाबनाया मोजां। खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कर्कट राशि। राशि बादियै नोंथांमोना दिनैनि सानाव जायखिजाया बिथिङाव सांग्रां थानाया मोजां, नङाब्ला नोंथांमोनखौ गुबुनफोरा नारसिननो खाबु लानो हागौ। खस्थ'नि गोदै फिथाइ थायहोनो हागोन। जुलिजों सोमोन्दो थानाय खौरांफोर मोननो हागौ। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै थासारिया सिगांनिफ्राय साबसिन जागोन। जुलि जानायफोरनि गेजेराव एसे एनै जेंना नुजाखांनो हागौ। धोन लाभ खालामनो हागोन। खामानि गोनांफ्रा समाजारि खामानिफोराव नांथाबना थानाया मोजां। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों केसारिया। कन्या राशि। राशि बादियै गोलाव समनिफ्राय मायबाफोर नांनानै थानाय बेमारनिफ्राय रैखा मोननो हागोन। बबेबा खामानियाव बाहागो लानो हागोन। जिउनि लोगोआ गोसोबादि मदद मोनैनि थाखाय रागा जोंखांनो हागौ। नोंथांमोननि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। तुला राशि। राशि बादियै थासारिया सिगांनिख्रुइ मोजांसिनै बारलांगोन। मायबा जेंनाफोरा जुलि जानायफोरनि थाखाय जेंना लाबोनो हागौ। जायखिजाया समाजारि खामानिफोराव बाहागो लानाया मोजां। तुला राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै गोबां जेंनाफोरा नोंथांमोनखौ सिन्ता खालामहोनो हागौ। गुबुननो फैसा दाहार होनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। गावबा गावनि सायाव सांग्रां लाखिनाया गोनांथि। वृश्चिक राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों मेरुन। धनु राशि। राशि बादियै नोंथांमोना गाव हारसिङै सोरजिनाय खामानिफोराव गोसो होनाया मोजां। जुलि जानायफोरा जिउनि लोगोजों मोजां सम हगार हरनाया गोनांथि। खरसाया बांनो हागौ। धनु राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि। राशि बादियै थासारिया सिगांनिख्रुइ साबसिन हामसिन जागोन। जुलि जानायफोरनि थाखाय मानिबा जाहोनाव एना एनि सोमजिखांनो हागौ। समाजारि बिबानफोरखौ मोजाङै मावफुंलांनाया गोनांथि। मकर राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। कुम्भ राशि। राशि बादियै माबा बाथ्रानि थाखाय गोसोआ गिदिंनो हागौ। जिउ संसाराव गोदै मिलौदो महर मोनगोन। थासारिजों जुजिनो गोनां जानो हागौ। खस्थ' खालामोब्ला मोजां फिथाइ थायहोनो हागोन। कुम्भ राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां गाबा जादों निला आरो खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो 4। मीन राशि। राशि बादियै दिनैनि सानाव नोंथांमोना गोसोनि बाथ्राखौ नखरारिफोरनि सिगाङाव फोरमायथियोब्ला सिन्ताया खमिगोन। बेफार फालांगियाव फैसा सोसननाया मोजां। जिउनि लोगोजों मोजां सम हगार हरनो हागोन। केरियार फारसे गाहामैनो बारलांगोन। सावस्रियाबो गोग्गोयैनो बारलांगोन। मीन राशिफोरनि दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। जाय बिथांमोना दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय
आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव आरो हाजासे शेयार खालामलायब्लानो जाबाय।